जोंनि बर'नि ट्रेडिसनेल केक जाबाय जिअ'टेक जाबाय नै बेखौ देनायावहाय बे मोनबा बुस्थुखौल' होदिनो नामा? आसुलाइखौ हाग्रा जाबा मोसौजों बेदा होयो आरो मा बेनि नामा जाहैबाय बेदा बेखौ बेदा होनना बुङो ने? खुलुमबाय रायजोफोर, दायो आङो दंफैयो जाहैबाय जोंनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय सा ओनसोल आमथेखा आमलायगुरिनि बाथौ मिसनावहाय। दा बेवहाय मा जादों, मा प्रग्राम जादों, आङो सिङाव हाबनानै नोंथांमोननो गासैखौबो एक दिन्थिलांगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाब्लानो जाबाय। बेनो जाबाय आमलायगुरि बाथौ मिसननि गेट मोखां। दा आङो सिङाव हाबथ'वाखै, दा हाबलांगोनसो आरो ओरैबायदि मोजां साजायदों नै गोजौआवहाय। नोंथांमोना नायना लादो, मोनसे फट' लाग्रोनि आं, अब्ला आं सिङाव हाबलांसिगोन। बियो जोंनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय आमथेखा आमलायगुरि दै। बै साफागुरिनिफ्राय फैयोब्ला सा दावखोबोनानै हाग्रामा ब्रिज बारबोना एकदमबारे सा खयला मैलानि सा आमथेखा मोनैनि सिगां मोनो बेखौहाय। बाबु भलन्टियार नामा नोंसोरलाय? दे खोन्थालाय मा जादों बेयाव, खोन्थालाय खोनारायासै? ओमफ्राय नैबे बादा नुदों दा, जेरै ख्रिस्टानफोरनिया सभा जाला बादा थाफैयो, बेफोरबायदि थाफैजोबनाय। नानि मा गामिनिफ्राय नोंसोरो? जमनागुरि। भलन्टियार नोंसोर? बा दे, बेजों दखान आरोखि गासैबो नै। कमला बायदि बायदि, कमला, बैग्रि फिथाइ, दा बाथौ दा गोजौआव बेजों दङ जाहैबाय एगजिबिसनखौ नोंथांमोननो एसे एक्सप्लर खालामनानै खोन्थानि। नैबे बिराद मोजां मोसालांबाय रेस्ट हाउस जानांगौ बे गासैबो। आरो मा मोननाय जायो एयावलाय? केलेन्डार, लटारिबो दङ। गांसेयाव 20 थाखा। फार्स्ट प्राइस 18,000, लास्ट प्राइस 10,000। 12था खेला दं। 12था खेला गासिबो लटारि। दिनै जाखागोन नामा खेलायाबो? गाबोन गेवलां मेल जोबनानै। नैबे जाबाय उन्दैफोर गेलेग्रा हेवहा, माने हेवहा ने हेवहा गाखोदों मोजां, गाखोनो मोजां। बवा मोजां मोनदों। नै साब्रै गाखोजायो आरोखि हैयांआ ने। बेयावहाय मा न'मोना देखायनाय जादों? एम्फौनि। जोंनि बर'फ्रा माने एम्फौ फिसिग्रा नालाय हाबनो मोनो दा? एम्फौ बे बिमा जाहैबाय, बे आखाइ बिमा। ओमफ्राय नैबे थोबनाय ने, बे गोमोन। बेबायदि थोबहोबाय, ओमफ्राय बोखारबाय, ओमफ्राय नैबे बे फिसा, बे नैबे उन्दैसिन ने। बिनिफ्राय नैयावहाय बिदि जिरबाय आरोखि, जि दानाय। फंनैसो बुंहरदो मेदाम, ओमफ्राय बेखौ मा देखायनाय जादों एसे फोरमायहरदो दे। जोंनि बर'नि ट्रेडिसनेल केक जाबाय। जिअ'टेक जाबाय।
दख'ना बियो ने बिदन बेखौ एसे बेखेवहरदो दे औ जेब्ला दख'ना जानोबा औ महर थायो नालाय औ नो खनग्रा बियो बे नो खुंग्रा बे नो खनग्रा बेखौ फावगाय बेखौ जेनेबा जों माबायोना इन्दि लुनायाव इन्दिखौ बिदि थावख्रियाव लुखांबाय औ बिनि उनाव बेखौ बहाय बानायबाय आरो औ औ ओमफ्राय नैबे माखु माखु दाग्रा ओमफ्राय बे बेखौ मा खुन्दुं सोंनायाव बाहाय सोंनायाव बाहायो ने ओमफ्राय बेथ' नो खननाय जाहैबाय नो बे खुनजोंबो थावख्रि लुबाय आरो बिनि उनाव बे फावगायाव दे ओरै मोनसे दंबावो बे मा बुस्थु जाखो दै आसार बियो बर'नि बानायनाय गोजा नामा ओमफ्राय बेयाव फानखायोबो ना माथो नैबे दाम लिरनाय ने बानाना थालिरनिबो मोनो नामा बानानाया फास माथो दामफोरखौ नायनानै लादो नोंथांमोनथ' खोन्थाजोबनो हाले बे आसारनिया नैबे नाफाम जाहैबाय ओमफ्राय सिख्लाफ्रा फानदों ना माथो ओरै एगजिबिसन नै बेजोंहाय ओरैहाय एगजिबिसन आरोखि नोंथांनो आङो देखायनि बेजों हाबगोन ओमफ्राय नैबे मैखुन बारनायनि बियो नमना बेखौ मैखुन स्टाइलाव बानायदों दा फैला सारा लेक्सार होगासिनो दं आरो बेखौ नायदों बिबार आइयाव लाब बानायना दोनदों ओमफ्राय सानफुल बायदि बायदि ओमफ्राय नैबे हाजो जाहैबाय हाजो ओमफ्राय नैबे फुख्रि नैबेयाव नाबो दोननाय जादों नै गिदिर गिदिरनो गेन्द्रा ना बहैनो नै मागुर मासे दङ गोगोमनो सेरबासो जागोनदां मागुर बियो ओमफ्राय बियो थौल' बिबार दं जाहैबाय माने खोस्लिफान बे फुख्रि ओमफ्राय नैबेजों हाजो नैबे दख'ना बायदि बायदि बर'नि ड्रेस मोनग्रा मा मोनो मादै खौ नमुनाल' देखायदों ना फानखायोबो ए गासिनबो बर'नि ड्रेस आर'नाइ कट दख'ना फास्नि फानो आर'नाइ बायदि बायदि ब्लाउस मोनजोबगोन आरो बे दखानाव नायदो नै मा नाम बुंनाय जायो नैबे जाबाय जोंनि बर' हारिनि गोदो दुब्लियाव जौलांग्रा सिंखाय औ बे ओमफ्राय सिंखायजों मा खामानि मावनाय जायो बेजों दै रोगायो बायदिसिना बानायनानै लाङो थौआव दै रोगायो दैखौ दै रोगायो बेजोंनो गासिबो खामानि मावजोबो आरो ओमफ्राय नैबे बावखा नामा बेजों बावखा बानग्रा इयो ओमफ्राय सेकेन्डआव नैबे रुवा बन सिनग्रा बेयो जाहैबाय जोंनो हालुवा मानसिनो दंफां गिदिर गिदिरखौ जोङो बन सिननानै ओंखाम संना जायो औ ओमफ्राय थोरनाव नैबे बेखौ मा खामानियाव बाहायनाय जायो बै नांगोलजों हालौबा औ हालौनानै मै होयो नैबे मैजों औ मै होबा हाग्रा सिङो हाग्रा जाबाथाय हाग्राखौ हायनानै ओरै बुथुमनानै सावो बेजों हाग्रा हायग्रा बे हासिनि ने बे औ हासिनि नालाय बेयाव हाग्रा जमा खालामनानै सावनानै दुल जाबा जोङो बे माइ फोनानै आसु फोनानै आसुआ जेब्ला रज'यो होमबा बेरा होयो जोङो ओमफ्राय दस्रा दे नैबे मा बुस्थु दे नैबे जाहैबाय हाथुरा बियो नैबे नांगोलजों हालौबा हाथर गिदिर गिदिर सिखायो नालाय हाथर गिदिर गिदिर सिखायोब्ला मै होनायाव हाथरखौ बुख्रुबो बेजों बुख्रुबो जाहैबाय ने औ ओमफ्राय नैबे जाहैबाय बेजोंहाय माइखौ बानना लाबोयो दुब्लिनिफ्राय औ ओमफ्राय नैबे जाहैबाय जोङो न' लुनो थाखाय जों हाखर जावो माने खुन्थिया गायनो खन्था जाहैबाय इयो ने खन्थाखौनो बुंखायो दा औ खन्था ओमफ्राय नैबे जाहैबाय नैबे मै माने हालेवनायावहाय बे नांगोलजों हालेवबा हाथर सिखाङो नालाय मै मानसि गाखोनानै मै होयो मोसौजों मै होयो नालाय नैबे जुंगालाव थायो औ ओमफ्राय नैबेथ' खदाल जाहैबाय माखासे ओमफ्राय नांगोल बे नांगोल ने नैबे नांगोल ओमफ्राय बेयो जुंगाल ओमफ्राय बेयो हालफान्थि नामा लावथि हालफान्थि नामा नैदिखौ
मोसौजों हालेवो नालाय मोसौ बुनो थाखाय लावथि नांगौ जायो आरो औ औ ओमफ्राय बैयो खफ्रि जेब्लानाखि अखा हाबा बे खफ्रिखौ हमनांगौ बे खफ्रिखौ हमनानैहाय माइ गायनाय हालेवनायाव बेखौ बाहायनाय जायो हमनानै हालेवो माइ गायनायाव ओमफ्राय नैबे माब्रै सिखा खंखाय बे सिखा खंखाय नैबे सिखा खंखाय ओमफ्राय बैयो बे मा बुस्थु इयो नैबे जाहैबाय जोङो मैगं फोबा मैगं हाग्रा जायो नालाय औ दांग्रा खन्था दांग्रा औ ओमफ्राय बेबो बेनो नामा बेबो माइसा दांग्रा खन्था माइसा दांग्रा जोंनि मैगं थाइगं फोनायाव हाग्रा जाबा बिदिनो दांफुयो आरो ओमफ्राय नैबेखौ मा होनो मा रयना ना मालाय नैबे जाहैबाय रयना माइ हग्रा इयो जेरै जों दा मोसौजों मारा होयोब्ला माइखौ बुरजा जायोना सिथ्लायाव बेखौ जमा खालामनानै बुथुमना लाबोनानै माने बेजोंहाय जमा खालामनाय हुथुमनानैहाय बुथुमना लाबोयो बे जाहैबाय रयना ओमफ्राय बियो मा जाखो इयो नैबे सिखा फिसा दाबा होनो बेखौबो दाबाबो होनो दाबा ओमफ्राय बियो मा खासि ओमफ्राय नैबे जाहैबाय सिखा गबदा माने गोदोनि मानसिफ्रा बेजों बाहायनानै दाउ गोदायो मा गोदायो बन दानो बिदिनो ओमफ्राय नैबे जाहैबाय सिखा गोथोंसो होनना बुङो ने बेखौ गोथों होनो जों फाथां होना बे जाहैबाय सिखा गोथों मोननै सोदोब बाहायनाय जायखौ फाथांबो होननाय जायो ओमफ्राय गोथोंबो होनो ने ओमफ्राय नैबे जाबाय बे जाबाय माने दिरुंखौ जोङो बेजों फिदिंनानै दिरुं सायो माने बे फाथो फाखायग्रा फाथो एखुन होनना बुङो फाखायनायबो होनना बुङो ने ओमफ्राय नै बेखौ मा खामानियाव बाहायनाय जायो बेखौहाय बे जाहैबाय जोङो गोदो आबै आबौमोना बेजों आसु माइ फैयोमोन नालाय आसु माइखौ हाग्रा जाबा मोसौजों बेदा होयो आरो मा बेनि नामा जाहैबाय बेदा बेखौ बेदा होनना बुङो ने बे माने आसुआवहाय गोदो नोगोद आसु फैयोमोन नालाय दासो बारा नुला दा बेजोंहाय माने बेदा होनोमोन आरोखि बेखौहाय सिख्लाफ्रा मा नायदोंथाय ओमफ्राय मा फावथिना मा नङा देखायनाय जादों एसे खोन्थाहरदो दे सोरबा सिगाङाव फैनानैहाय ना हमनाय दैज्लाङाव जेरेखम मा रोखोमै नाखौ हमो बिदि आरोना जेनेबा नैबे खखा खालामजाबाय नै खखा दुब्लियाव सायो बेखौ आलियाव ओमफ्राय नैबे जेनेबा मोनसे जान बादि बानायनानै नैबे बोरमा आथिं होनो नाखौ सायनाय जायो आरोखि ना बिदि बैखौ मा होनो खाखि गोदो दाथ' साला बेखौ गोदो आबै आबौमोना सायोमोन आरोखि ना ओमफ्य बेखौनो मा होनो सेरेन होनो सेरेन ओमफ्राय ओइ खखा खालाम होनबा बे बोरमा आथिं जाहैबाय नङा होमबा ओमफ्राय बै खखा खुन्जि गोनां बेनो जाहैबाय ना खखा खुन्जि गोनां एखना जाहैबाय सेन मोनसे सेन बे जेखायानो जाहैबाय जेखाय हिनजावफोर गुरो बेखौ बे सारो नैबे ना लाग्रा ओमफ्राय नैबे ना लाग्रा खबाइ होनो आरोखौ ना मावजि खबाइ दैज्लां बेबायदिनो ना हमनाय जायो आरोखि बेखौ फानखायो ना नर्मेलावल' देखायदों नर्मेल देखायदों बेखौ फाना देखायदोंल' फाना दे बेयावहाय मा देखायनाय जादों माने सिगनेसार होलायनांगौ नामा जायनो फैयो बेनो सिगनेसार होनांगौ नामा आंबो होनांगोन नामा अनला दाउ इयो अनला दाउ ओमफ्राय बियो लाफा नाथुर बर'नि ओंख्रि बे नारजि अमा सबाय साम' ओमफ्राय साम'जों थास'जों नाफामजों ओमफ्राय माथो थास' खिफि बेन्दों नोरसिं बिलाइ बे मा मुला बिबार नामा ओमफ्राय बेला मा जोगोलावरि ओमफ्राय बे बुथुवा ओमफ्राय इयो मुला मानिमुनि ओमफ्राय बे जारि सोरजिना बिबार दोंसिया लाफा ओमफ्राय बेखौ मा होनो चिंग्रि ओमफ्राय बियो नारजि ओमफ्राय बे साम' ओमफ्राय बेखौ फानखायो ना नमनाल' देखायदों ओमफ्राय देनांगौबा जोङो थालिर बिलाइ बनसिनि मोखोना बिलाइ ओमफ्राय खान्थाल बिलाइ ओमफ्राय आनारस बिलाइ बेजों बेजों लगायनानै नैबे जायो बेखौ देनानै फोनो नै बिलाइ बिदि खालामबाय बिदि खालामबाय माने संबाय बैबायदि संबाय बिदि फोनबाय बिदि फोनबाय फोननानै ओमफ्राय गिसिनै बिदि हायनानै लोंबाय गिसिखौ ओमफ्राय बिदि जाबाय
बे माइब्रानि बोसोरनै ओमफ्राय बे माइब्रानि बेबो नैबे बे माथानि नामा नैबे माथानि नामा बे ओमफ्राय बेबो जौ माबा बे माथानि हो ओमफ्राय बेखौ बिदि मावबाय नै बे गोरान जाहैबाय ओमफ्राय बे गिसि माइब्रानि माथानि ओमफ्राय नै बेखौ देनायावहाय बे मोनबा बुस्थुखौल' होदिनो नामा बेखौल' आनारस बिलाइ खान्थाल बिलाइ लोखोना बिलाइ औ ओमफ्राय बिदि लादु जानो थाखाय बे मोनबा बुस्थुल' दं ने औ नैबे उवालाव देयो जाहैबाय नै उवाल बियो देनानै आरो सालिबावनांगौ नामा सान्द्रिजों बेयाव नुनो मोनगोन ओमफ्राय बर'नि आगजु आइजेंसो होनलायलांबाय बिदिनो रायब्रग्रा दं आंनि सर'आ सेरजा खाम फारसेनिफ्रायनो मा मानि बानायनायलाय माथो बेगेंनि बायदिसो नुलांबाय एसे खोन्थाहरदो दे दामजायोबो नै औ ओमफ्राय मारै मारै बे जाबाय खाम औ औ सेरजा जाहैबाय बे रेडि बे गासिबो सेरजा ने ओमफ्राय नैबे जाहैबाय जथा नैबे औ खाम सिफुं जथा ए गाबमोबो ने बे सिफुं बे नुनायखिनियानो गासैबो खेराइनि सिफुं ख्रिस्टिनि सिफुं बे खेराइनि ना ख्रिस्टिनिलाय बेयो ख्रिस्टिनि बा ख्रिस्टि ओमफ्राय नैबे गोलावसिना खेराइनि नामा खेराइनि जाहैदों इयो ओमफ्राय सेरजा जाहैबाय बे सेरजाखौ मा माजों बानायनाय जायो आदै गासिबो दंफांनिजों फैयो गासिबो फुग्रा जाहैबाय सेरजानि औ बोरला सेरजा फुग्रा जाहैबाय इयो इयाव मा मा देखायदोंमोन सोंनो मोननाय जायासै आरो बेफोर बिगोमाया बहाबा खाखोमानानै थाबाय गैला मा मा देखायनाय जादों एसे फोरमायहरदो बे खेराइ फुजानि बियो र' बियो खाम फज'ग्रा लेखा नायग्रा ओमफ्राय खाम जाहैबाय बेखौथ' नोंथांनो खोन्थाखाबाय ओमफ्राय नैबे जेनाखि खेराइ जायो बेबायदि दुमनानै जायो जाहैबाय ने माने बिनि जिं जिं खाम दामनानै सिफुं दामनानै मोसागोन जाहैबाय खेराइ फुजा जाबा बेनो बेखौ नायग्राया सोरथो खोन्थाग्राया सोरथो मोनफा मोनफा गामिनि गासिनोबो आरो मोनबेसे गामि दङ नैबे माबेनिफ्राय सुरु जायो मालिबिथा दालाय आफाद ओमफ्राय बर' सालाङि ओमफ्राय माइनावपारा आमथेखा जांसिबारि लन्थिबारि 2 नं थाइगिरगुरि ओमफ्राय गारिभाङा ओमफ्राय खासिबारि दाउखाबाहा 1 नं जमुनागुरि बेबायदिनो आरोखि गोबां गामिनि दंजोबो आरो 42 देखायनाय जादों ना बियो जाहैबाय आमलायगुरि बाथौ मिसननि मेन मन्दिर बियो फुजा जाग्रा मेन मन्दिर औ बिसिमखौ दा नोंथांमोननो देखायबाय सिङावथ' हाबला बेयाव माने बाथौ फुजा जाहैबाय बेनो रायजोफोर दा ओरैबायदि माने बिल्डिं लुबाय दायो आङो जोबजासे थानो हायाखिसै ओंखारफिनबाय आंनाथ' बेफोरबायदि धोरोमनि सायाव जेबो बासिलायनाय गैया लेंहर जाब्लानो जेरावबो हाबो आं हिन्दुआनो जा ख्रिस्टियानानो जा जिखि धोरोमानो जा हाबजोबो आं लेंहर जाब्ला नायनानै नोंथांमोना माबायदि मोनखो कमेन्ट खालामदो आरो शेयार खालामदो चेनेलाव गोदानै हाबफैदोंब्ला साबस्क्राइब खालामदो दा आं गेटनि बाहेरायाव ओंखारबाय लोगोफ्रा अमा बेदर अमा सालाय अमा खोमा हांनायनि बायना हरबाय आरो बेखौ लानानै फैबाय आङो गोजोननाय थाबाय बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय